खुलुमबाय गामोनखौ बरायना लाबाय उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय रौता गेरुवा बे जायगायाव आं दंफैयो ड्रागन बिफांखौ माबायदि गायनाय जायो आरो बेवहाय ड्रागन बिफां गायनो थाखाय बेवहाय मा बाहायो बेखौ नोंथांमोनजों आं सावरायगोन नैबे समाव आङो गिबियावनो नोंथांखौ गिबियावनो बरायना लाबाय खुलुमबाय नोंनो गिबियावनो आं मिथिजानो लुबैगोन नोंथांनि थंखौ आंनि मुङा मुस्रि चन्दन दैमारि आरो आं लाइलांफारा हाइ स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै मावो साइन्स आयदायाव आरोखि आरो आंनि गामिया जाहैबाय गेरुवा नोंथांनाव नुनो मोनदों आङो नैबे ड्रागन बिफां नोंथाङा बिराद गायदों दा बे बेलायाव नोंथाङा बै ड्रागन बिफांखौ गिबियाव नोंथाङा बबेनिफ्राय लाबजेना आरो माबायदि नोंथाङा बे आबादखौ मावनो थाखाय नोंथाङा थिरांथा लानानै आबादखौ मावनाय जाखो ओरैनो गिबियावहाय आं बे ड्रागन आबादखौहाय वेस्ट बेंगलनिफ्राय मिथिग्रोनाय जादों आंहा सासे सिनाखि दं आरोखि मन्टु महन देबनाथ होननाय बाङालि मानसि बेबो बिराद गिदिर आबादारि बिथाङा थारमाने गावसिनि माबायावहाय स्टेटआव बे आबाद फैजेननायखौ आंनो खबर हरग्रोबाय आरोखि खिन्थाग्रो जेनेबा नोंथाङा गायनोबा गायनो हागोन होननानै आं मिथिहरबाय आरो मोजां होननानै खिन्थाहरबाय बे हिसाबैनो आं बेखौ मिथिबाय आरो लाबोनानै गायनायखौ जाबाय आरोखि गिबियाव बे आबादखौ मावनो थाखाय माबायदि हाया गोनांथि जायो आरो माबायदि बे आबादखौ मावनाय जायो ओरैनो बे आबादखौ मावनो थाखायथ' दैज्लां बोथोराव दै थायो एसे बोरि हाबानो जायो आरो जेनेबा बोरि नङाब्लाबो बबेथिंबा जाम्फैफोर जावनानै बबेथिंबा एंगार हरनो हाब्लाबो गायजागोन आरोखि माने दै थानाय जायगा जानो मोननाय दैयाल' दिमोल थानाङा आरोखि दिमोल थानाङा अब्लानो गायजागोन आरोखि स्पेसियेलि ओरैनो बेवहाय जायखिजाया हा जेरै बालासिया खायसे हाफोर दङ ओमफ्राय माबे हाया बेवहाय स्पेसियेल बेनि थाखाय बे आबादनि थाखाय मोजांसिन जायो बे आबादा हा बासिया आरोखि जायखिजाया गायजायो आरोखि जायखिजाया गायजायो बे केकटास हारिनि माबा नालाय गायजायो आरोखि हमना ला बालासियावबो गायजायो खिन्थु जेनेबा माग फागुन सैत्रआवहाय जेनेबा एसे गोरान जायो नालाय बे समाव दै होनानै बेबस्था थाबानो जाबाय आरोखि बेनिफ्राय बेवहाय बै आबादखौ मावनो थाखाय ओरैनो बेवहाय मा आगजुनि गोनांथि जायो ओरैनो बेहाय बे आबादखौ मावनोथ' फार्स्टआव पिलार बानायनांगौ जायो जोंहा एक नम्बराव बेनो पाका पस्टनि पस्ट नांगोन 7 फुट गोलाव पाका पस्टखौसो गायग्रोनांगोन आरोखि गायग्रोनायनि उनावसो गुदियावहाय हासार होनानै खदालजों जावगुनानै गायनांगोन आरोखि फुलिखौहाय आरो बिनि उनावहाय लाइफाङा लासै लासै गोजौजों दावखो लावलांबाय थागोन आरो लावलांबाय थायोब्ला बै लाइफांखौहाय जों सुदलि आरो जायखिजाया दिरुंजों खानानै होलांनाय गुदुङाव सोहैनांगोन आरो रिङाव आरोखि जायखिजाया बेखौ खानांगोन आरोखि बे हारसिं थारमाने सापर्टार गैयाबा गसंलांनो हाया आरोखि लावलांनो दिगदार जायो दा बेवहाय आं नुनो मोनदों दा बे गायनाय जे आबाद नोंथाङा बुंदों मा बेवहाय मोनसे खुन्थिया पस्ट नांगोन नङा होमबा पिलार नांबाय बेनिफ्राय मोनसे फांसे गायनायनि उनाव बेसेबां फुट बा बेसेबां डिसटेन्सनि गेजेराव बेखौ गायोब्ला मोजां जायो ओरैनो आं मिथिनायाव आरोखि गायनायाथ' अनेक सिस्टेमै गायो मानसिफ्रा दा आंनि सिस्टेमै गायोब्ला जेनेबा आं 8x12 गायदों आरोखि 8 फुट बाय 12 फुट आरोखि गेजेराव नैबे गुवारा जाहैबाय 12 फुट आरो खुन्था डिसटेन्सआ जाहैबाय 8 फुट आरोखि 8 फुट डिसटेन्स दा मोनसे खुन्थियाव बा पस्टआव बेसेबांसो फुलि गायजायो फांब्रै मोनब्रै रुगुंजों फांसे गायनांगौ आरोखि फांब्रै गायजायो दा बेवहाय गायनायनिफ्राय बेसेबांसो टाइमनि उनाव बियो आबुं नैबे बिबार बा फुल बिनि फिथाइखौ जों मोननो हायो थारमाने बे गायनायनि उनावहाय आं प्रेक्टिकेलि मोनदों 12 मान्थ नांगौ आरोखि बा बोसोरसे आरोखि सोरबा बुङो नुदों चेनेलफ्राव 8 मासावनो थाहैनो हादों खिन्थु आं हायाखै आरोखि बोसोरसे लादों आरो आंनि 1 इयार लादों आरोखि दा बेवहाय गायनायनि उनाव मेडिसिन माबाफोर बेवहाय बाहायनो गोनां जायो नामा जेरै खायसे जेनेबा जों आबादफोर मावोब्ला दा बेवहाय जोङो नैबे गायखांनायनि उनाव माबा मोनसे जायखिजाया एम्फौनि बा माबा माबिनि मेडिसिनफोर बिदि नोंथाङा बाहायदों नामा ओरैनोथ' बे आबादावहाय थारमाने बिलाइबो गैया जाहैबाय नालाय एम्फौआबो फ्राय खम गैयाखौनो होनजायो आरोखि बेनिफ्राय बेरामाबो बहुद खम बे हिसाबै आं एसेबां होनाय जायाखै आरोखि मुलिफोरखौबो ब्लाइट जायोबा ब्लाइट जायो आरो एखमबा बे देन्थाया सेवनाय गोसोम दाग जायो आरोखि अब्लाबो हमना ला जों बे बेलाथियाव होग्रा ब्लाइटक्स माबा माबिफोरखौनो होबानो गायो आरोखि टाटा मास्टार दङ रेडिमल दङ बायदि मुं दं आरो बेखौ होबानो अट'मेटिक खालामखायो आरोखि माने एम्फौनि थाखाय बे ब्लाइटनि थाखाय आरोखि एम्फौआथ' गैया बे थारमाने एम्फौआ बिनिया माबासो मा होनो फिथाइ गोमोन जानाय समाव थारमाने दैज्लां बोथोर जायो नालाय बे समाव
थारमाने मोस्रोमा गाखोनानै बासा लानानै बे फिथाइ गोमोनखौसो अरो आरोखि दाथ' मेसें बोथोराव एम्फौ मासेबो थाखाया बै दैज्लां बिबार फाननाय समावल' थारमाने एम्फौआ बेना थारमाने मोस्रोमसो आरोखि औ मोस्रोमा थारमाने बिबारखौ आरो फिथाइखौ थारमाने अफ्लंनानै सिङाव हाबनो नागिरो आरो बेल' बेलेग एम्फौ गैया आरोखि बेलेग जेबो बेवहाय मोस्रोमासो मोस्रोमनि थाखाय बेहाय जोथोन लानो गोनां जायो बेखौ निम बिलाइफोर होबाबो खारनो हायो आरोखि बेलेग गिदिर एम्फौ गैखाया आरो बे मोस्रोम निम बिलाइ होब्ला बे खारनायनि मोनसे चान्सआव थायो आरोखि दा बेवहाय जेनेबा नोंथाङा जेनेबा 1 इयारनि बाथ्रा बुंदों दा बेफोर मोनसे जिहेतु मोनसे पस्टआव फांब्रै गायनाय जायो दा बेवहाय फिथाइ हिसाबाव ओरैनो बेसेबांसो बे कुवान्टिटि जेनेबा बुस्थुआ फार्स्ट इयाराव दंफांनि ग्रथआ जेनेबा दानायफ्रा खम जायो नालाय बे हिसाबै फार्स्ट इयाराव प्रडाक्सना खम जायो आरोखि बेनि प्रडाक्सना माबानि सायाव लामा नायो आरो जेनेबा दानायनि दंफां दानाय ग्रथनि सायाव आरोखि आरो गायनानै दोनबाल' जत्न खालामालासिनोबाथ' आरो ग्रथ जायाबाथ' थायखानाय नङा आरोखि दा बेखौ आदार होनानै दै होनानै मोजाङै ग्रोम ग्रोम खालामबासो प्रडाक्सना मोजां जागोन आरोखि अब्लाबो फार्स्ट इयारावबाबो थायो आरो एसेबाबो थायो हमना ला दंफां फांसेयाव बा खुन्था मोनसेयाव 5-6 केजिया मोनगोन आरो फार्स्ट इयारावबाबो 5-6 केजि माने फांब्रै बिफां दोन 5-6 केजि मोनगोन आरोखि माने खमावब्ला दा बेवहाय नैबे जिहेतु बार अखाफोराव बिराद जायो नङा होमबा दा आसामावथ' बिरादनो बार अखा जायो दा बेवहाय माबाफोर इफेक्ट गोलैयो नामा बेयाव एसांद्राय जाया जानायालाय ओरैनो मोनफा मोननै बै समाव जेनेबा बारहुंखाफोर बायबा बे दानाय बै सिदा थानायफ्रा एखमबा बारजों बायस'यो आरोखि बायस'नाय माबा जायो आरो एखमबा बेसेबां माबा जाया आरोखि लस जाया आरो मोनफा मोननै बायो आरो दानाया जेबो नङा बे दानाय बायनायखौ नों गायहैबा आरो बेबो थांफिनलायबाय आरो दा बेयो जेनेबा बेसेबां इयारनि थाखाय बेखौ नोंथाङा प्रजेक्ट बानायदों दा बेथ' ओरैनो जों मिथिनायावथ' 25-30-35 थाङो होननाय मिथिदों आरोखि जों नायनायाव 25-30 बेनि गेजेराव आरो 17 बोसोर बे एकदम फुल प्रडाक्ट होगोन आरोखि 17 बोसोर रानिं एकदम बेनि उनाव खमायलांनोबो हागौ हमना ला फिथाइनि साइजआ बेलेगबो जाबायबायनो हागौ आरोखि दा इयारनि माबे समाव नैबे बिबारा बा बे ग्रथ जायो माने बे बिबार लायो ओरैनो बे माबाया ड्रेगन लाइफांनि माबाया आसोल बिबार बारनाय समा माबा आरोखि माने जोंनि जेब्ला जों मोसौ थुखैयो मोसौ थुखैयो खालिनिफ्रायनो बिनि बिबारा आराम्भ आरोखि बैसाग 1 थारिखनिफ्रायनो जों दानायाव मोनफा मोननै बिबार मथ'नाय नुखायो आरोखि माने बैसागुनिफ्राय बे लागै बैसागुनिफ्राय ओमफ्राय बे बिबार जानायनिफ्राय बेसेबांसो सम लायो बे फिथाइ महर मोननायसिम ओरैनो माबा नांगौ मास मोनसे नांगौ आरोखि बे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिजानो लुबैदों दा बेवहाय बिगा हिसाबाव ओरैनो बेसेबांसो फुलि बेवहाय गायनो हायो बायदि बिगा हिसाबाव नैबे आंनि जखायनि गायोब्ला 600ता फुलि गायनो हायो आरो 600ता फुलि आरो पस्टआ 150ता जायो आरो 150ता जायो पार बिगायाव ओरैनो बिगा हिसाबाव गुबुन गायबा आरो बारा जाबावगोन ओरैनो बिगा हिसाबाव नोंथां बेवहाय बेसेबांसो रां खरसा जायो बेखौ केलकुलेट खालामो सिगाङावथ' एसे हाजिराफ्राबो खममोन 2018आव गायनाय नालाय 2018आव दा स्टार्ट खालामदों 2018आव खालामनायमोन बे समाव एसे लेबारनि माबायाव खममोन लेबारनि चार्जफोरा एसे बेखिनियाव आं 80,000आवनो हादों आरोखि 80,000 माने बिगासे हायाव पस्ट बायनाय प्लास फुलि बायनाय एभ्रिथिं माने खरसा लेबार खरसा लानो 80,000 हादों खिन्थु दा हानाय नंला आरो दा 1.5 लाखसो थांखागोन आरो पार बिगायाव आरोखि नोंथाङा बेखौ जागायनिफ्राय बे फुलिखौ नोंथाङा बबेनिफ्राय लाबोदोंमोन आं वेस्ट बेंगलनिफ्राय लायनाय जादों वेस्ट बेंगलनिफ्राय नदिया जिल्ला डिस्ट्रिक्टनिफ्राय आरोखि दा बेवहाय नोंथाङाथ' बिराद गुवार आबाद मावदों दा बेवहाय जिखिनि बेवहाय फल मोनो बा फिथाइ मोनो बे फिथाइखौ मार्केटआव माबायदि रेन्टआव आरो नोंथाङा बबेहाय फाननाय जायो ना बेवहाय जायबा माने जेनेबा कम्पानिफोरा बेखौ लांफैयो नामा नोंथाङा ओरैनो आं बेनि प्रडाक्टखौहाय मा होनो जेनेबा बेलेग एसेबां गोजानाव हरनाय जायाखै देसुन लकेलावनो बांसिन पाब्लिकआनो बागान नायथावथाव बायना लांजोबदों आरोखि आं थारमाने हरग'नोसो हायाखै आरो माखासेया गुवाहाटियाव थाङो आरोखि नेमारेक मोनसे माबा गैया होमबा NGO नेमारेक होनो NGO बिसोर लांफैयो आरोखि जिखिनि बेवहाय फिथाइ मोनो आं खिन्थु जेरावबो जहैना फाननाङाखै आरोखि आं बे बागाननिफ्रायनो डाइरेक्ट आरामसे ताजा खाना हरो आरोखि न'आवबो लांबावनाङा आरोखि दा मार्केट रेट हिसाबाव नोंथाङा बे पार किल'आव बेसेबां 350 न'निफ्राय ओरैनो जेनेबा बेनि सायावबोथ' फाननो हायो खोमा ना आंनिफ्राय 350 लांनानै गोसो बायदि फानो
बहाबा 500 बहाबा 600 दिदोम गैया आरो दिदोम गैया आरो औ गोसोबायदि आरोखि बेनिफ्राय जेन'बा बै फिथाइ थाइसेया बेसेबांसो वेट जायो बे औ बेसेबांसो आं हाइस्ट मोनदो 550 ग्राम मोनदो आरोखि 550 ग्राम आधा केजि बारबाय आरोखि आधा केजि औ आधा केजिनि उनाव मोनदो आरोखि बेनि उनाव बबेबा 300 ग्राम बबेबा 250 200 एखे माबा जाया आरोखि फिथाइ बबेबा देरसिन जायो बबेबा एसे फांसे माबायावनो बिदि जायो आरोखि गेजेर गेजेरथ' दैनि होनो गोनांथ' बिदि गोनांथि जाया ओरैनोथ' बिबार बारनाय फिथाइ सारनाय समावथ' जोंहा दैज्लां बोथोर जायो नालाय अखायाथ' कन्टिनिउ मोनखायो बारासो जायो बे समाव दैनि प्रयजन गैया आरो जास्ट दा जोंनि नैबे मेसें बोथोरावल' बे माग फागुन सैत्रआवल' माजे माजे खेबसे खेबनै होबानो जाबाय दैखौ होनांगौ जायो ओमफ्राय बेवहाय आं नुनो मोनदों नोंथाङा जिगाब होनाय जादों नैबे बे बिफांनि गुदियाव दा बेखौ मानि थाखाय होनाय जायो बेनो आं बेयाव जिगाब होनायनि थाखाय आं प्रेक्टिकेलि आंनि मा साननानै होदों आरोखि औ जेनेबा मा होनांगौ होननानै बिदि बायदि गैया आरोखि गैया आरोखि आं साननानै सानदों थारमाने बेयाव हाग्रा बिराद रज'यो नालाय हाग्रा रज'योबा साफा खालामनोबो मुलि होनोबो असुबिदा जायो बै माबायाव नाङै नागिरो बिरनानै ओंखायनो आरो हायाबो थान्दा थायो मेसेङाव आरो उनाव बे सेवनानै आरो हासारबो जायो बहुद लाब दङ आरोखि बे जिगाबखौ ओंखायनो आं खोबनाय जादों आरोखि जेन'बा नैबे जिखिनि बिफां दं बेनिफ्राय नोंथाङा फुलि बानायनो हायो नामा बेनिफ्राय औ ओरैनोथ' बे मोनफ्रोमबो दानायनिफ्राय आं फुलि बानायनो हायो खमसे खम 6 इन्सि 7 इन्सि 8 इन्सि हास'नानै थुख्रा थुख्रा खालामनानै मोनफ्रोमबो दा बे फुलि जाजोबो आरोखि नोंथांनिफ्राय जेनेबा जाय बिथांमोना लांनो गोसो जेनेबा फुलि लांनो नोंथाङा बेनिफ्राय साप्लाइफोर हरो नामा औ ओरैनो सिगाङाव हरदोंमोन आं बे डाइरेक्ट हाखानानै बेनिफ्राय फार्स्टआवहाय दा आं बिनिफ्राय हाखा हरबा थारमाने आंना नेक्स्टआव फिथाइ थायनाया मा जागोन आरोखि बिबार बारनाय नङा आरो खम जागोन आरो प्रडाक्सना ओंखायनो आं दा बिनिफ्राय हरथ'वासै आरोखि डाइरेक्ट वेस्ट बेंगलनिफ्राय लाबोनानै दा सोरनोबा बेवहाय बे ड्रागना जातफोर थायो नामा ओरैनो गुबुन गुबुन भेराइटिस खायसे गुफुरबो थायो होननानै बुंनाय खोनादों बहुद जात दङ 178 ना मा दं गासै भेराइटिया बिना 178 भेराइटिस माने माबायाव दं आरो जात आरोखि जातआव दं जात दं आरोखि बे नोंथांनि जातखौ मा बुंनाय बे जोंना पिंक कालारनि आरो सि भेराइटि गोलैयो ओरैनो रानदों आरो ए बि सि डि होननानै रानदों आरो बिसोरखौ माखासे ग्रुपआवहाय ओमफ्राय ओरैनो बे 78 होनदोंना 178 नि गेजेराव मा बेयो साबसिन ओरैनो बे नैबे पिंक कालारा साबसिन आरो जानो गोदैसिन दा बेवहाय ओरैनो हेल्थनि थाखाय माबे माने मानसिनि देहानि थाखाय माबे मोजांसिन बा जानायावबो जों बेयाव ओरैनो ड्रेगन फ्रुइटआव नैबेयाव पिंक कालार दङ आरो एलिमेन्ट माखासे गुदि मुवा दं आरो जोंनो देहानो नांगौ जेरै आयरन मेगनेसियाम बिदिनो मा कार्बहाइड्रेटबो दं कार्बहाइड्रेटबो दं बेखिनि आरो बहुत गुदि मुवा दं आरो बेयाव आं माखासेखौ बुंनो हाबावाखै बावलायलांबाय आंबो दा जायखिजाया नोंथांनाव जोबनायनाव आं नैबे समाव बेखौ बुंनो सानदों जाय बिथांमोना माने गोदान लाइमोनफोर जाय माने बिराद गोसो नैबे आबादखौ मावनो दा बिथांमोनखौ नोंथाङा इयुन जेनेरेसनफोरखौ मा बुंनो सानो ओरैनोथ' दा आं नैबे आबादखौ मावै आं मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय आरो जेनेबा बेवहायथ' एसेबां खस्थ' खालामनांगौ गैया सामफ्रोमबो नांथाबबाय थानांगौ गैया बेहाय एसेबां मुलिफोरबो होनाङा बेरामबो जाया बे हिसाबैबो आबादखौ लानानै आं बुंनो हायो आरो जेनेबा जोंनि इयुन गथ' गथाय बा जेनेरेसनखौ दा जोंनि मानसियाथ' गावनि माबाखौ हा हुखौ गारनानै लोगोसे आरो गावनि रायजोखौ गारनानै गुबुन रायजोआव गोदाव सोराव खामानि मावहैलाबायो बेफोरखौ गारनानै जेनेबा बेफोराव जुदि गोसो होयोब्ला जोंनि मानसियाथ' हा थाखायो थायो एसेबाबो बे हिसाबै बेफोरखौ जुदि आबाद मावोब्ला सोलोङोब्ला जों जोंनि रांखान्थि फारसे आराम जौगानो हागोन आरो मोनसे साख्रि बाख्रि मोनाब्लाबो बेजोंनो गावनि फेमिलिखौ सोलिहोनो हागोन आरोखि ओमफ्राय नोंथाङा बेनि अनगायै गुबुन आबादफोरबो मावदों नामा दा बैग्रि दङ आंहा बैग्रि 14 बिगा दं आरोखि बैग्रियाबो अनेक जात दं दायो सिगाङाव बे ग्रिन कालारामोन थाइलेण्ड होनो जायखौ जों थाइवानबो दंमोन ओमफ्राय आपेल फिसा जात दंमोन दा गोदान फैलायबाय माने सुन्दरि काश्मिरी बल आरो सिडलेस दङ दा अनेक जात फैबाय आरोखि दा आंबो सिगां गायनायखौ खमायबाय आरो बिनि रेटआ खमायलांबाय नालाय मार्केटआव दा गोदान फैनायखौ आं गायबाय थालायबाय आरो दा आं सुन्दरि काश्मिरी न'निफ्राय 60 थाखा 25 थाखा बिदि होबाय थायो आरो पार किल'
दा नोंथांजों गोबां बाथ्राखौ जोंनो मिथिहोबाय आरो जाखिनि भिउआर दं बिथांमोननो नोंथाङा गोबां बाथ्राखौ जोंनो फोरमायबाय जोंनो बे नैबे नोंथांनि जाखिनि आबाद नोंथाङा मावदों जों मिजिंथिंदों उननि समफोराव नोंथांनि जिखिनि खामानि मावनाय बे आरोबाव साक्सेस जानो हाथों आं बेखौ नोंथांनिसिम वेस्ट खालामबाय नैबे समाव नोंथाङा जोंनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय बेनिफ्राय नोंथां बिदाय लाबाय गोजोन्थों